बोथोरा दिनै माबायदि सनाफोर खुवाजोंनो फोसिनो हरनो नागिरा। लामाजों ओंखारबोदोंमोन आङो जि सुनो स्राबानो गैया स्राब लायनो होननानै बिराद खुवा। गुड मर्निं लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनै सुनिबारनि साथि सावखांबाय सनाफोर। दिनै फुङावनो दुगैस्रां लोबस्रां दिनै जोंहा सुनिबार बारायावहाय जोंहा मिरामिस थायो नालाय मिरामिस जायो आरो नै फुजाबो होखांबाय आङो दायो गथ'नि ब्रेकफास्टनि थाखाय रेडि खालामसैलाय सनाफोर। दिनै सेवराइ एवदोंमोन सनाफोर। फिसाजोनो ब्रेकफास्टआव बेखौनो होबाय आं सेवराइ एवनानै। फिसाजोआबो जाबाय नै दायो जानानै थांसिगोनानो बियो स्कुलाव दोनना फैनोसैलाय। खामानियानो बेखौ स्कुलाव दोनहैखांबासो जोबो। मोनसे खामानि जोबनाय बायदि मोनलायलायो दोनना फैखांबाथाय। दायो जाग्रोनोसै आं सनाफोर। नै सनाफोर मैगंबो सायना लाखाबाय आं। फिसाजो आलु मटर एवनोसै। बेहा लाफा सुलाबारि दंखायो ओमफ्राय नै आंहा बेजों दिनै जानोसै आं। नै दायो आरो नै लाफा मैगं सायलायबाय बेखौबो एवनोसैलाय लोगोफोर। नै सनाफोर आलुजों मटरजोंखौ एवजेनबाय आं संजेनबाय। आलु मटर एवनायाबो मोनबाय दायो खांना लाग्रोनोसै। दायो आलुखौ होसनबाय जानजेनबाय नै। दायो आलुआ खेरादाफिनि होसनबाय आं लोगोफोर। खेरादाफिनि जानोसै दिनै जोंनिथ' मिरामिस नालाय जेबो गैया। बिदिनो मिरामिसखौनो संनानै जानोसै। आलुजों खेरादाफिनिजों संनायाबो मोनबाय सनाफोर। आं ओरैनो एसे लाब्रा बायदि संखादों। दायो बेखौबो खांना लानोसै। दायो लाफा एवबाय आं। लाफा मोनबाथाय जानोसैलाय लोगोफोर। लाफा एवनायाबो मोनखांबाय लोगोफोर आरो नै सालादबो हाबाय। दायो जानोसैसो जोङो। जाग्रोनोसैहाय लोगोफोर। उदै जाम्बाखौ दिनै बेजोंनो थगायसाबलायबाय सनाफोर। भिडिअखौ जोबजासे नायदे लोगोफोर। आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। नोंसिनि अननायावनो जाहाथे आं आवगायलांनो हायो बयबो सापर्ट होलायबानो जाबाय। आरो जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ।